Hello friends, बरायबाय Bodo for official YouTube channel Exe NDFB नि गासिबो details video सफैबाय एबा नोंथांमोना लाना फैदों extra video आरो बेनिफ्राय जाबाय daily list नोंथांमोननि MtS नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दिनै लिंकआ एक्टिभ जासिगोन स' बेयाव मिस आन्डारस्टेन्डिं जानो हागौ जे Exe NDFB जेनुइन आरो Exe NDFB नंगौ नङा स' गोबां कमेन्ट्स फैदों स' बेखौनो आं क्लियार खालामगोन जे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ दंना गैया एग्जाम दंना गैया बैसो जोङो डिटेल्सखौ A to Z नायगोन स' बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो स' नोंथांमोना लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनो हागोन मानोना स' गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जे माबादि सिस्टेमाव रानिं एबा फिजिकेल टेस्ट एबा बैसोनि सायाव स' जों बेखौबो नायगोन A to Z दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय फार्स्टआवनो जों SSC MtS खौ डिसकास खालामगोन स' बेखायनो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जायफ्रा 10 पास जाबाय दिनैहाय लिंकआ एक्टिभ जागोन डेली प्लिस MtS आव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बे पस्टआ 800 नि बारा दङ स' नोंथांमोना दिनैहाय लिंकआ एक्टिभ जाबानो अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन 10 पास जाबानो हौवाफोर हिनजावबो नोंथांमोना खालामनो हागोन जास्ट बेयाव एग्जामल' दङ आरो बेनिफ्राय एग्जाम पास जाबानो नोंथांमोननि साख्रि जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा स' फेब्रुवारि 2024 आव एग्जामा जाहैगोन अनलाइन स' नोंथांमोना दिनैहाय लिंकआ एक्टिभ जाबानो बेयाव अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामनो हासिगोन आरो SSC SD कनस्टेबलआ नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोनाहाय नभेम्बर 24 जानाय लोगो लोगोनो खालामनो हागोन 80,000 भेकेन्सि स' दानिया जों फैबाय आसाम पुलिसाव Exe NDFB नि कटा हमना ला नै पस्टआ ओरैबायदि दङ AV आरो UB स' नोंथांमोना 3,945 नि गेजेराव 2% रिजार्भेसन मोनदों Exe NDFB आ बे 2% आव रावबो एप्लाइ खालामनो हाया खालि Exe NDFB आल' एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा जेनुइन Exe NDFB बिथांमोना हागोन अके स' बेयाव सार्टिफिकेटबो नांगोन आरो बेखौ सोर होनदों सार्टिफिकेट बबेनिफ्राय लाबोनांगौ बिनि सायाव A to Z जोङो डिटेल्सखौ नायगोन स' नोंथांमोना नै 2% रिजार्भेसन मोनदों अब्ला पस्टआ जोंनिया 78 निफ्राय 79 नि गेजेराव थायो AV UB मोननैबो कटाखौ लानानै स' नोंथांमोना फार्स्टआव नायदों नै बेनो जाबाय 2% फर सेल बि रिजार्भ फर Exe NDFB केडार्सनि थाखाय आरो मोनसे डेट दङ नै नटिफिकेसन इसु खालामनाय 5 अक्ट'बराव खालामदों बिथांमोनाहाय स' बेनिफ्राय अफिसियेल नटिसखौ रिलिज खालामना होफाबाय जे आसाम पुलिसाव AV आरो UB बे मोननै पस्टआवल' 2% दङ ड्राइभाराव गैया SA आव गैया बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफआव गैया स' गोबां आन्डारस्टेन्डिं मिसआन्डारस्टेन्डिं जागोन जास्ट पस्टआ 78 निफ्राय 79 नि गेजेराव थागोन बेनो जाबाय नोंथांमोननि 46 AB लेभेलाव बेनिफ्राय हमना ला 32 UB लेभेलाव स' बेबायदि रोखोमनि पस्टखौ नोंथांमोना मोननो हागोन स' दानिया जोङो रिजार्भेसननि बेनिफ्राय सार्टिफिकेटआ मा खालामनांगोन बेनो जाबाय फर एभेलिं फेसिलिटि अफ 2% एल'केसन अफ भेकेन्सिस Exe NDFB केडार्सआ जाहैबाय सार्टिफिकेट इसु बाय स्पेसियेल ब्रान्च हेडक्वार्टार आसाम पुलिस दं खाइलिपारानिफ्राय एन्ड हेज टु बि साबमिटेड माने साबमिट खालामथारनांगोन मेन्डेटरि माने कम्पालसरि बेवहाय स्पेसियेल ब्रान्च हेडक्वार्टार्स आसाम पुलिसनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट हरनायखौ नोंथांमोना आपल'ड खालामथारनांगोन अब्लासो बेवहाय एक्सेप्ट जागोन होननानै लिरनाय दंखायो रोखा स' बेनिफ्राय हमदांनो हाबाय मिन्थिबाय जे बयबो Exe NDFB जायफ्रा जेनुइन बिथांमोना सार्टिफिकेट गोनां स' बिथांमोनासो बेयाव रिजार्भेसनखौ मोनगोन एबा साख्रिखौ मोनगोन 2% हिसाबै स' बेखौ आं नोंथांमोननि क्लियार खालामखाबाय अफिसियेल नटिसआव जि लिरदों बेखौनो आं नोंथांमोनाहाय आपडेट होदों स' नोंथांमोना गासिबो दानिया क्लियार जाबाय स' सार्टिफिकेटआ कम्पालसरि बेवहाय आपल'ड खालामथारनांगोन अपसन थागोन अनलाइनावहाय जेब्ला लिंकआ एक्टिभ जायोना अब्ला नोंथांमोना अपसनखौ गासैबो मोनजोबगोन अके दा पस्टआ AV पस्टआव 10 पास लेभेलाव 2% नोंथांमोना मोनदों बेनिफ्राय UB लेभेलाव नैबे 1645 भेकेन्सिनिफ्राय 2% मोनदों अभारअल जोङो मोननैबो दाजाबना लायोबा AV UB कनस्टेबल लायोबा 78 बेनिफ्राय 79 टा भेकेन्सि दङ Exe NDFB नि थाखाय स' बेयाव जायफ्रा जेनुइन Exe NDFB फरायनाय गोनां नोंथांमोना मोनगोन आरो स' बेयाव दानि जोङो भेकेन्सिखौ नायोबा मोनसे नट होदों बे भेकेन्सिया मोनसे टेन्टेटिभ डेट मिन्स माने फिक्स नंथ'वा नाथाय समजों लोगोसे बारायनोबो हागौ हयथ' खमायनोबो हागौ नाथाय खमायखाया बारायनायसो चान्स थायो स' बेखायनो ओरैबायदि मोनसे बुंबावदों नाम्बार 2 आवहाय डिस्ट्रिक्ट वाइज एल'केसन होनना बुंदों माने डिस्ट्रिक्ट वाइजआवहायसो रानबावगोन भेकेन्सिखौ आरो बे भेकेन्सिखौ ओरैबायदि रानगोन 2011 आव जोंहा मोनसे सेन्सास जादोंमोन नाथाय गोदान सेन्सासआ ओंखारथ'वाखै दा जोंहा 2011 आव सेन्सास मथेसो लादों पपुलेसनखौहाय हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टआव STफ्रा स्किल दङ 1000 दं लाख दं बेनि सायाव सोनारनानैसो पस्टखौ दिहुनगोन रानगोन अके आरो गोदान सेन्सासआ ओंखारथ'वाखै गोदान सेन्सासआ ओंखारनांगौमोन नाथाय लकडाउननि थाखाय माखासे बेक जाबाय आरो ओंखारथ'वाखै दासिम स' बेनिफ्राय बैसो दा बैसो होनोबा बेयाव जों ओभारअल नायोबा 18 निफ्राय जोंनि ST खथायाव 30 इयार्ससिम हायो दा बाथ्राया जाबाय Exe NDFB आ 30 इयार्सनि बारजोब्बाय होननानै गोबां कमेन्ट्स फैदों दा बेखौ गभर्नमेन्टआ मा गोदान रुल्स खालामो हमना ला 40 इयार्ससिम हानाय 45 सिम हानाय अब्ला स' नोंथांमोननोहाय लेटेस्ट आपडेटखौ लाना फैगोन नाथाय दायो नर्मेलावहाय 30 इयार्ससिम हागोन 18 इयार्सनिफ्राय स' बेनिफ्राय आरोबाव मोनसे बाथ्रा Exe NDFB एग्जाम थानांगौ एबा थानाङा गोबां कमेन्ट्स फैदों नाथाय बेयाव फिजिकेल टेस्टबो दङ लिरनायावहाय एन्ड रिटेन टेस्टआव 50 मार्क्सनि दङ बेनिफ्राय एकाडेमिक दङ नाम्बार 5
दङ बेनिफ्राय अरेलबो दङ स' गासैखौबो लानानै बे UB पोस्टआव बेनो जाबाय HS पास लेभेलाव नोंथांमोना मोनदों 100 मार्क्सनि सिलेक्शन प्रसेस दङ बे जेनेरेलजों सेमानो दङ नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोनाहाय UB पोस्ट होनोबा बुजिदो जे आर्म ब्रान्च बेनो जाबाय नोंथांमोना सिलाय लानाङा स' बेनिफ्राय AB होनोबा सिलाय लाग्रा आर्म ब्रान्चआव स' बेनिफ्राय 115 दङ AB आव हौवाफोरा बेनिफ्राय हिनजावफोर दङ 95 दङ जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो एक्स एनडिएफबिनि थाखाय रानिं गैया एग्जाम गैया अब्ला नोंथांमोना नेथ'दो गभर्नमेन्टआ जि इनिशिएटिभ लायो जि रुल्स खालामो बेनो जागोन नाथाय बेयाव लिरनाय बायदिब्ला ओभारअल जेनेरेलखौ होथ'दों आरो बेयाव एग्जामबो दङ फिजिकेल टेस्टबो दङ स' बेनिफ्राय एक्स एनडिएफबिनि थाखाय मोनसे रोखा नटिस होदों बेनो जाबाय सार्टिफिकेटआ आपल'ड खालामथारनांगोन सार्टिफिकेट नोंथांमोना प्रुफ होनो हायाब्ला बेयाव नोंथांमोना रिजार्भेसन मोननाय नङा स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स भिडिअ नेक्स्टआव जि एक्स एनडिएफबिनि थाखाय स्पेसियेल आपडेट फैयोबा स' नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन